टाइगार इज बैक इन्ट्र भिडिअआवथ' नोंथांमोना नुनो मोनबाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि खोथा बे थारैनो बिथाङा मा हाग्रामा महिलारी सारखौ गनायदों नामा आरो हाग्रामा महिलारी सारखौ टाइगार होननानै मानिनानै लादों नामा ना बिथाङा हाग्रामा महिलारी सारखौ जोबोद जावदों खोथाया खूब इम्पर्टेन्ट स' दिनैनि भिडिअआव बिनि सोमोन्दै बिथं भाबै सावरायगोन लोगोसे आङो एसे बेस्थ'मोन ओंखायनो भिडिअआ सिरियालि फैनाय जायाखै दिनैनिफ्राय सिरियालि लाबोफिननो नाजागोन आङो स' गिबियावनो नोंथांमोन बयखौबो खुलुमहरबाय लोगोसे बैसागु जोबनायनि बिदायनि खेबसेबाव गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो आंनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं स' भिडिअखौ सावरायनायनि सिगां माखासे खोथाखौ आङो क्लियार खालामनानै होनो लुबैदों प्रमद बर' बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव थादोंमोन आरो बेनिफ्राय जेब्ला बिबान बायनानै इउपिपिएलनि आफादगिरि बिबानखौ लानो नागिरदोंमोन बा इलेक्सन गेलेनायनि सिगां बुरखावगोरा मानगोनां सारखौ बोख्लायनानै गाव इउपिपिएल सेन्ट्रेल कमिटिनि जेब्ला आफादगिरि जायो अब्ला बिथाङा माखासे गोबां मिटिंफ्राव लेक्सार होदोंमोन बाइट होदोंमोन आरो बिटिआरनि नेतृत्व लानाय समाव सिएम जानाय समावबो बिथाङा गोबां खोथा बुंदोंमोन जाजेननायाव आरो एग्रिमेन्ट खालामहैनाय समावबो मा खोथा बुंदोंमोन बर' रायजो राजाफ्रा रावबो आइजोफ्रा बिमा माहारिया बा सोरबा लाइमोनफ्रा बा रायजो राजाफ्रा लामायाव अन्थाइ देनाय माबा माबि खामानि मावनाय जेबो मावनांनाय नंला सुइजारलेण्ड बादि जासिगोन नाथाय दासिमबो जों बे दृश्यखौ बन लायनाय अन्थाइ देनाय बिमा माहारिखौ जों नुबाय थायो बेखौ मानो फोजोबना होनो हायाखै प्रमद बर' बिथाङा मानो फोजोबनानै होनो हायाखै खुगायावल' बुंनायखौ मा लाइमोनफ्रा बेखौ मदद खालामगोन नामा रायजो राजाफ्रा बेनि सायाव मा सानो गिबियाव बिनि कमेन्ट्सखौ हरगोन बेजों लोगोसे नैबे भिडिअ क्लिप्सखौ दसे नोंथांमोना गोसो होनानै नायलांग्रो बेनिफ्राय सावरायफिनगोन हाग्रामा इज बैक होननानैथ' आं नुवाखै टाइगार इज बैक होननानै आं नुबाय थादों दा टाइगार इज बैक मिन्स मा बुजिदों दा जाय बिथांमोननि आइटिनि टीम जेनाखि टाइगार इज बैक होनना बुंदों बेथ' हाग्रामा बिथांखौ इनसाल्ट खालामनायसो जादों मोनसे खोथाया जाहैबाय बेनो क्लियार कि मोसाजोंथ' मानसिफ्रा थाखाथारा थादेरखाथ्रा मोसा नुबानो जों खारोसो मोसा नुबानो खारोबा बयबो रायजोफ्राथ' खारजोबनांगौसो मोसानिफ्राय इयुथ हिसाबैथ' जोङो बयबो प्रिपेयार्ड जानानै दं साखाफारा जानानै दं जोङो बोरैहाय कनस्ट्राक्टिभ पलिटिक्सखौ गेलेनो हायो जों बेखौनो सानदों जों रावखौबो रायाबालानो नाथाय जेब्ला सोरबा जोंनि मानसिखौ बुंगोन सोरखौबा नङै बाङै खोथाफोरखौ बुंगोन अब्लाथ' रिप्लाइखौ होनांगौ जानानै फैगोन नुबाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मा बुंदों हाग्रामा महिलारीखौ जे जायफोर बिथांमोना गनायनानै लादों जायफोर बिथांमोना सासे गोख्रों नेता होननानै साननानै लादों आरो दासिमबो बिथाङा नेतृत्व होगासिनो दं बिपिएफखौ आरो बिथांनि दैदेननायावनो बिटिसिआ 17 बोसोर सालायनानै मडेल बिटिसि जानो हादों आं जौले बुंबोगासिनो थांनाय भिडिअफ्रावबो ज'आ भिडिअ मय बारंबार है कथाथ' कयासु जे जिर'र फरा 100% लैखे हाग्रामा महिलारी सार नेतृत्व ওই বিটিসি জিরোর ফোরা মডেল বিটিসি হয়েছে এইটো আপনালোকে সকলো ব্যক্তি এই বড়োলেণ্ড অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ব্যক্তিয়ে দেখিবলৈ পাইছে बेखौ आं बुंनांगौ गैया बयबो रायजो राजाफ्रानो आइ उइटनेस दं साखि दा खोथाया जाहैबाय मा डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा टाइगार इज बैक होननायखौ उल्था लादों टाइगारा मानसि नङा आरो टाइगारजों रावबो लोगो थाफाया हाग्रामा महिलारी बिथांजों रावबो सापर्टार गैया ओरैनो जेनगोन होननाय जादों बेना नाथाय टाइगार मानि मा टाइगारा माबादि बेखौसो बुंदों मिडियायाव टाइगार इज बैक मानि प्रमद बर' सारा रिमट कन्ट्रल बादि सासन खुंगासिनो दं गासिबो पावार्सफोरखौ डिपार्टमेन्ट्सफोरखौ गासिखौबो लांजाजोबबाय दुर्बल नेता बियो आरो दुर्बल नेताया मारै टाइगार जानो जेखौ रिमट सेरो जेरै बुंनांगौ जायो मेगनावनो नोंथांमोन डक्टरेट मोनलायनाय सारमोन थानायावनो
दिसपुरनि सिबाबो आंनो, बिटिआरनि CMआबो आंनो होनजाबायब्ला बेबादिया बोरै टाइगार जानो हानांगौ? लोलो लोलो मालाय थांबा थांफाग्रा, मालाय मावबा मावफाग्रा, लाइमोनफोरनो साख्रि होनांगौ खमथाफोरखौ खोमानानै लाग्रा डिसिनो मावहोग्राया टाइगार मानि मा? हारसिङै खमथा गोनां, खमथायाव लानानै सालायनो हानाय, नेतृत्व होनो हानाय, हारसिङै पावार गोनां, गोहोगोरा, रावबो जेबो गुलुं होनो हायै, मालायनि खोथाजों थाङै, हारसिङैनो बिथाङा नेतृत्व होनो हानाय, बयबो रायजो राजा सापटारफोरखौ लानानै मा हेमन्त बिश्व शर्मा सारनि बडिगार्डजों हाग्रामा महिलारि सारा नारखा जाफेरदों नामा? सोरबा सोरबा EMफ्रा आखाइजों मिथिङावनो BJPनि लिडारफोरजों नारखा जादों। हाग्रामा महिलारि बिथां सारा नारखांजाफेरदों नामा? बे खोथाखौ नोंथांमोना रग' रग' मिथिगौ। बिथांखौ नारखानोबो हाया, फावसय होनोबो हाया, आरो बिथाङा 17 बोसोर नेतृत्व होनायाव गाव खमथायाव लानानै गावनो आयेन बानायनानै गोरा टाइगार बादि गाव हारसिंनो सोलिलांनो हानायखाय बिथांखौ टाइगार होनदों। बेखौ मा उल्था मिनिं बुजायखो? मानगोनां डक्टर सांग्रां सार, नोंथां जेखि बुङा रायजो राजाफ्रा मिन्थिखायो टाइगारा माखौ बुङो। गिनो रोङै, साहसि, मालायजों फिदिंजायै, गोहोगोरा, नेतृत्व लानो हानाय, पावार्सफोरखौ बुथुमनानै खामानि मावलांनो हानाय, मालायनो हरै। जेरै टाइगारा जंगलाव हाग्रायाव गावनो गाव हान्टिं खालामनानै सोलिलांनो हायो, जिउ खुंलांनो हायो, थिग बिदिनो हाग्रामा महिलारि साराबो हारसिङैनो गावनि सापटारफोरखौ लानानै, रायजो राजाफोरखौ लानानै खमथा खालामनानै रावजोंबो सालायजायाजासे पावारखौ बुथुमनानै लानानै सोलिलाङो। बेखौनो टाइगार बुङो। टाइगारखौ सोरबा आलादा जुनादफ्रा, जिब जुनादफ्रा अर्डार हैनाय हागोन नामा? थिग बिदिनो हाग्रामा महिलारि बिथां सारखौबो रावबो सोरनिबा बडिगार्ड, सोरनिबा नेताया बिथांखौ अर्डार होनो हाया, नारगारनो हाया। खोथाया बेसो। मा सानो रायजो राजाफोर? कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। आं बुंनाया भुल जादोंबा जादों, जायाखैबा जायाखै, आरो थिगैनो जादोंबा कमेन्ट्सआव मोजाङै बिनि सायावबो लिरनानै हर। अब्ला आं भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।